गिबियावनो बड'लेण्ड बुब्लिनि खौरांगिरि आसके बसुमतारिनिसिम बे समाव गाहाम हामलायनायखौ जासिहरबाय आरो गासै नायगिरिफोरनिसिमबो आंनि खुलुमनायखौ जासिहरबाय। दिनै आङो बाक्सा जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि आनजायसा रोंगौथि सायख' आनजाद बे आनजादनि एग्जाम कन्ट्रलार हिसाबै माखासे जोंनि सालबारि साब डिभिजननि सिङाव थानाय जिखिनि आनजाद मिरुफोर बेवहाय आङो हानायखिनिखौ नायगिदिंदों। दा दिनैहाय 17 डिसेम्बर खालाराव मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि मिशन स्किल एन्ड क्वालिटि एडुकेसननि मोनसे गोनांथार मावफारि हिसाबै जि क्लास 9-10 नि फरायसाफोरनि गेजेराव जि रोंगौथि सायख' आनजाद बा बिसोरनि गेजेराव बिसोरनि सिङाव थाखोमानानै थानाय जिखिनि टेलेन्टस बे टेलेन्टसखौ हान खालामनायनि असिलायै जे मोनसे आनजाद खुंनाय बे आनजाद खुंनाया सारा आसामावनो जादों। बर' बिजोंनि गासै फरायसाफोरखौ बे आनजादाव जिरायहोनाय जादों। दा बे आनजादनि गेजेरजों बेखौनो मोनसे थांखि लानाय जादों दि जोंनि बर' मिडियामनि जिखिनि फरायसाफोर दङ बे फरायसाफोरनि गेजेराव जे मोनसे कम्पिटिटिभ एटिटिउड बादायलायनायनि जे मोनसे गोसो थासारि बेखौ दाफुंनानै होनाय। दा दिनैहाय जि मोनसे बादायलायनाय मुगा बेवहाय गुबुन हारिनि फरायसाफोरजों बा गुबुन बिजोंनि फरायसाफोरजों जोंनि बर' बिजोंनि फरायसाफोराबो जाहाथे समानै आगान सुरफानो हायो। गोबां रोखोमनि आनजादफ्राव जेरै जों बुंनो हायो UPSC APSCनि आनजादनिफ्राय लानानै माखासे मानि आनजादफ्राव जोंनि फरायसाफोराबो जाहाथे मोजाङै बादायलायनायनि जिखिनि खाबु बेखौ लानो हायो बेनि थांखिजों बे आनजादखौ लानाय जादों। दा दिनैहाय एखे लाइनजोंनो बाक्सा जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा बाक्सा डिस्ट्रिक्ट जुनियर टेलेन्ट सार्च एग्जामिनेसन मुङै थाखो 7 आरो 8 नि फरायसाफोरखौ लानानै बे आनजादखौ खुंफुंनाय जादों। दा बेवहाय जों नुबाय सारा बाक्सा जिल्लायाव गासै 4275 फरायसाफोरा दिनैनि आनजादाव जिरायदों। गासै गं 23 आनजाद मिरुआव बेनिनो सालबारि साब डिभिजनाव जोङो गं 8 आनजाद मिरु मोननो हादों। मुसलपुर साब डिभिजनाव गं 15 आनजाद मिरु मोननो हादों। गासै फरायसानि अनजिमाया 4275। क्लास 7आव जों मोननो हादों 1250 आरो क्लास 8आव मोननो हादों 1110। क्लास 9आव मोननो हादों 1002 आरो क्लास 10आव मोननो हादों 913। दा बेखिनि फरायसाफोरनि गेजेराव जों आसा खालामदों जिबायदि स्टेन्डार्डजों मोनसे आनजादखौ जोङो खुंफुंबाय बेवहाय एन्सार शीटनि जि कुवालिटि बा कुइसननि जि कुवालिटि आरो बेखौ OMR शीटजों लिरहोनाय जादों जिहेथु आथिखालाव आनजादा OMR बेस जायो। दा बेखायनो बे आनजादखौ जोङो खुंनायनि गेजेरजों गथ'फोरनि गेजेराव जिखिनि कुवालिटि जिखिनि स्किल्स आनजाद लिरनायनि जिखिनि रेडिनेस बेखौ खालामनो थाखाय माने मोनसे थांखिजों बे हाबाफारिखौ लाबोबाय थानाय जादों। दिनै बुंनो थाङोब्ला मिरुनि जि टेलेन्ट सार्च आनजाद बे 8थि जाबाय आरो बाक्सा जिल्ला हिसाबै बे 4थि जाबाय। जोङो आथिखालाव नुनो मोनबाय थादों जे साफ्रोमबो गथ'फोरनि बिमा बिफाया स्कुल बा फोरोंगिरि बा टिउसन मास्टारफोरनि सायाव बांसिन सोनारनानै थायो। बे समाव बिमा बिफाया गथ'फोरनि फरायनायाव माबायदि सांग्रां जानांगौ? दा बुंनो थाङोब्ला सासे फरायसाया मोजां जानांगौब्ला बेवहाय मोनथामसो जिखिनि बाथ्रा बेखौ जों नोजोर होनो हायो। गिबियावनो जोङो न'नि परिबेस बा बिमा बिफानि जिखिनि जोथोन लानाय जों बेखौ बुंनांगोन। बिमा बिफाफ्रा गथ'खौ न'खरनिफ्राय फरायसालियाव थिनहरनाय, फरायसालियाव थांनानै सोलोंथायारि सोरबिथिंजों बे फरायसालिनि फोरोंगिरि बा माने फरायसालिनि माखासे माने मावनांगौ जिखिनि सोलोंथाइ लानांगौ हाबाफारिफोर बेखौ मोजाङै आजावना लानायजों लोगोसे फरायसालिनि फोरोंगिरि मा होनना बुङो बे गामिनि जोंनि समाजनि परिबेस बे माखासे माने फेक्टर्सफ्रा सासे फरायसाखौ मोजां जानायाव माने थुलुंगाखांहोयो आरो मालाबा बे माने डिमटिभेट खालामो। दा बेखायनो जोङो बुंनांगोन दिनै गारजेनफोरनि रला बिराद गिदिर। फरायसाफोरखौ सासे मोजां सुबुं फुंखा दाफुंनो थाखाय जोंनि बिमा बिफाया बिराद गिदिर मोनसे रल दङ। दा बे रलखौ जोंनि बिमा बिफाया प्ले खालामनो हानांगोन। सासे गथ'खौ जोङो क्वालिटि एडुकेसन मोनहोनो हानांगौब्ला बे गथ'नि जिखिनि एग्जामिनेसन स्किल बा बिनि पार्सेन्टेजनिफ्राय लानानै बिनि जिखिनि आखल आखु बिनि बेब'हार बिनि सोलिनाय गासैबो बिथिंनि फारसेनिफ्राय जोंनि बिमा बिफाया सासे गथ'खौ जोथोन लानो हायोब्ला निस्सय जोङो बर' समाजाव साफा गुन गोनां फरायसा बा साफा मोजां सुबुं फुंखा जों दिहुननो हागोन होननानै आसा खालामनो हायो। सेरफांगुरि बाजार